गिबियावनो गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमग्रोनाय थाबाय। दिनै 16 नभेम्बर 2022 मायथाइनि फैबाय थानाय जि जोंनि सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 29थि आरो लोगोसे सानजा देफिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमा, दा बे मोननै बोसोरसालिया जथुमाखौ जोङो जथायै फैबाय थानाय जि डिसेम्बर दाननि 3 आरो 4 खालार खालि जोङो नैबे खैराजार गामिनि खैराजार गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों। दा बेनिनो दिनै जोङो दिनैनि समाव जि सायनासालिनि गुबै खुन्थिया, दा बे गुबै खुन्थियाखौ जोङो गायसनदों। दा बे गायसननायाव जोङो आलासि महरै गायसनगिरि आलासि महरै जों मोननो हादों जोंनि सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि बारग' गाहाय नेहाथारि मानव गेदेर बिथां प्रदिप नार्जारि। दा बिथांखौ जोङो जि गुबै खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव लिंहरनानै मोननानै आरो दिनै जों जाफुंसार महरै गाहाय खुन्थियाखौ जों गायसननो हादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सोरखौ हांख्रायनाय जादों? दिनैसिम जोङो माने थि खालामथ'नाय जायाखै। साननैनि उनाव जोङो थि खालामगोन। गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायहरगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे जोङो बर' थुनलाइ आफादनि जथायै जों खुंदों हिसाबै बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जों बेवहाय आलासि बिथांमोनखौ लिंहरगोन। फैबाय थानाय समफोराव जों सावरायलायनानै थि खालामगोन। जों बे दुलाराय बर' फरायसा आफाद सुक्लाय सेरफांनि दख'रा आफादनि 29थि बोसोरसालिया जथुमाखौ जोङो आरो लोगोआवनो दुलाराय पुब देफिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरसालिया जथुमाखौ लोगोसेयैनो जयै खुंनो होननानै दिनै बे जोंनि बे मागुरमारि पुब नावकाटा खैराजार गामियाव जों खुंनोखौ आखायाव लादों। बेयाव दिनै जों प्रथम गिबि हाबा हिसाबै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जों मावदों। दा लोगोआव आं बेखौनो आसा खालायदों जोंनि बे हारिनि गुबै सिनस्रि एबसुनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जाहाथे जों अराय सम गोसो गोथारै जों मावफुंलांनो हायो। जों हारिखौ जाहाथे मोजाङै मोजां लामा दिन्थिलांनो हायो। आंनिफ्राय आं बेखौनो आसा फारियो। लोगोआव बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया 28थि जथुमा बेखौबो जाहाथे जों मोजाङै खुंफुंलांनो हायो। आं बेखौनो आसा फारिनानै गासिबो जोंनि बे खाथि खाला मागुरमारि, गान्धीबारि, खैराझार, तपनकाटा, पुब नावकाटा गासिबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बे आफाद खुंनायाव हेफाजाब होयो। आं बेखौनो आसा फारिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाहैबाय। गोजोन्थों।